आरो शर्मिला बसुमतारी सानैबो गोमानानै दं। धेमाजि जिल्लानि सिमेन्ट सापरि हालामनि सिङाव थानाय मागुरमारि गामिनि टुइन्टि बर' आरो सेनं हसं गामिनि सियार जानाय लोगो लोगो मासिबां हिनजाव खारखो जराखि जरा सानैनो साथामनो खनसेनो सानै गोजों खारजाबखायो बिटिआर सुक्ति जानाय लोगो लोगो प्रमद सारनि सुइजारलेण्डआव माथो गोदो आबौ हाग्रामानियाव बांद्राय बेफोरबायदि खारामोन जै बिटिसिआव दा बिटिआर सुक्ति जादों बिटिआर सरखार सालायदों फुरा हिनजाव खारनाय आजां गाजां हिनजाव खारनाय गावनि फिसायखौनो गारनानै खारलांनाय उन्दै गावनि फिसाखौनो गारनानै खारनाय मास मोननै मास मोनथाम बोसोरब्रै बोसोरबानि फिसाखौनो गावनो गाव गारनानै खारनाय मानो बिदि जाखो बर' हिनजावफ्रालाय बिटिआर सुक्ति जालायलायबाय बर' हिनजावफ्रा मानो बेफोरबायदि खारनांगौ जाखो गोजां बोथोराव कम्बल मोनाखै नामा प्रमद सारनिफ्राय कम्बल होनो हायाखै नामा प्रमद सारा बेनिखायनो खारदों नामा सामफ्रामबो हिनजाव खारनाय दा बिटिआर गभर्नमेन्टआव दैलिक हिनजाव खारो लोगोफोर आंनि गोदान मोनसे भिडिअआव बरायहरनाय थालायबाय रायजो राजाफोर भिडिअखौ नायलांदो बिदिब्ला सुरु खालामनोसै भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम लोगोफोर नायलांदो भिडिअखौ बुब्लियाव होलायबाय नै खारनायनि सामफ्रामबो नुयो बड'लेण्ड बुब्लि दैलिक बड'लेण्ड बुब्लियावनोसै हिनजाव खारनाय माबानाय लाजिनो नामा एसे लाजिनो सोलोंदो बाजैमोन मा सामफ्रामबो गावनि फिसाय गावनि आंगो फिसाखौ गारनानै खारनाय लाजिला नामा सैमा मोसौफोरबायदि जागोन ना माखो नोंसोरलाय बर' हिनजावफ्रालाय मान सनमान गैला नामा हौवाफ्रा मान सनमान गैया नामा एसे लाजिनो सोलोंदो मबाइला लाबाय फेसबुक वाट्सएप मेसेन्जारनो माबानो बिदियाव रायलायबाय मेसेन्जार गेलेबाय बिदियाव गोसो जाबाय जा दं गासिबो नुजोबनाय देखायलायनाय रायलायलायनाय बिदियावनो बांसिन दा जोंनि बर' हिनजावफ्रा बांसिन खारगासिनो दङ एसे लाजिनो सोलोंदो बाजैमोन सामफ्रामबो खारनाय हौवाफ्रा मान सनमान गैला नामा नोंसिनि थाखाय सिबायफोर हाजिरा मुजिरा मावनानै जाहोदों नोंसोरखौथ' रसा फोनाङाखैना आजां गाजां हाजिरा मुजिरा फुंनिफ्रायनो थांनानै बेलासिसिम हाजिरा मुजिरा मावनानै फैयो थाइसे मोनो थाइनै मोनो बेखौनो जाहोगासिनो दं आरो मानिथो गोनां जाखो मा नांगौ ना हौवा माबाफ्रानो थोला थेन्थाफ्रानो थोला नामा नोंसिनलाय लाजिनो रोंला नामा नोंसोर सामफ्रामबो हाजिरा मुजिरा मावनानै जाहोयो ना रसा नांदों ना बेदरखौनो मोनजायाखै ना थेन्था थोआखै थेन्था थोयैनि खारदों बाथ्रायाथ' बेनो थेन्था थोयैनि खारनायसो होननांगौ दा बेफोरबायदि मोजां मोजां फिसाय लानोबा मानो सिगाङाव हाबा जानांगौ लासिंसिं मिडियायाव हगारजालायलायनाय सामफ्रामबो मिडिया हौवाफोरखौबो एसे मान सनमान दोननो सोलोंदो बाजैमोन हौवाफ्रा नोंसिनि थाखायनो मान सनमान गैला दा बर'आ सामफ्रामबो खारनाय सामफ्रामबो बड'लेण्ड बुब्लियाव नुयो खिथानो रोङा दिनै हिनजाव खाराखै होननानै सामफ्रामबो नुयो सानसेबो बार गैया बड'लेण्ड बुब्लियाव हिनजाव खारनाय होनाया गाज्रिबाबो मोजांबाबो बाजैमोन नोंसोरबो थांफायो हिनजाव माहारि नालाय गासिबो थांफाजोबनांगौ जायो गाज्रि दामोन आंनि बुंनाय बाथ्राफोरखौ बिटिआर जानाय लोगो लोगो मासिबां हिनजाव खारखो जराखि जरा सानैनो साथामनो खनसेनो सानै गोजों खारजाबखायो बिटिआर सुक्ति जानाय लोगो लोगो प्रमद सारनि सुइजारलेण्डआव माथो गोदो आबौ हाग्रामानियाव बांद्राय बेफोरबायदि खारामोन जै बिटिसिआव दा बिटिआर सुक्ति जादों बिटिआर सरखार सालायदों फुरा हिनजाव खारनाय आजां गाजां हिनजाव खारनाय गावनि फिसायखौनो गारनानै खारलांनाय उन्दै गावनि फिसाखौनो गारनानै खारनाय मास मोननै मास मोनथाम बोसोरब्रै बोसोरबानि फिसाखौनो गावनो गाव गारनानै खारनाय मानो बिदि जाखो बर' हिनजावफ्रालाय बिटिआर सुक्ति जालायलायबाय बर' हिनजावफ्रा मानो बेफोरबायदि खारनांगौ जाखो गोजां बोथोराव कम्बल मोनाखै नामा प्रमद सारनिफ्राय कम्बल होनो हायाखै नामा प्रमद सारा बेनिखायनो खारदों नामा सामफ्रामबो हिनजाव खारनाय दा बिटिआर गभर्नमेन्टआव दैलिक हिनजाव खारो
खनसेनो सानै खारो खनसेनो साथाम खारो मा संसार जाबावगोन बे बर' हिनजावफ्रालाय सामफ्रामबो हिनजाव खारनाय गोमानानै दं धेमाजि जिल्लानि सिमेन्ट सापरि हालामनि सिङाव थानाय मागुरमारि गामिनि थुंथि बर' आरो सेनं हसं गामिनि शर्मिला बसुमतारी सानैबो थांनाय 4 जानुवारि खालारखालिनिफ्राय बहाबा खारखोमानानै दं सिमेन्ट सापरियाव थांनो होनानै सानैबो जयै 4 जानुवारि खालिनो न'निफ्राय ओंखारलांदोंमोन नाथाय दिनैसिम न'आव फैफिनाखिसै खौरां मोननाय बादिब्ला थुंथि बर'आ सानै गथ'नि बिमा आरो शर्मिला बसुमतारीया सासे गथ'नि बिमा न'खरनि गथ' गथायनि इयुनखौ नायनानै दा न'खरनि सुबुंफ्रा बिसोर सानैखौ खालाय हालाय नागिरगासिनो दं बेनिखायनो सोरबाफोर बहाबाफोर नुसनबायोब्ला जानबुं अनजिमायाव 8811017497 एबा 9957437190 आव फोरमायहरनो थाखाय न'खरनि सुबुंफ्रा खावलायहरदों सारै सारै होस्रि खावै खावै बैसोआ आधा बारग'लांबाय गामि गिदिं गिदिं लेक्सार होदों